दिनै रानिनि जोनोम सान फालिगोन। नै रानि नै बेदर जि गोबां बायखाबाय। रानिया 6 इयार्स कमप्लिट जाबाय, बेनिखायनो दिनै रंजानायनि सान फालिगोन। मैगं हाजेनबाय नै। गोख्रै गोख्रै थिननायसै दा मानियाबो। खुमब्राजों सयाबिनजों लाब्रा खालामनानै होदेरनोसै। खनसेलाय दाखालिलाय बे जानजिनि। इन्ट्रेस्ट लखा नै मैगं हाग्राफ्रा जा डाइलग होना रायलायखादों। फैबाय बाल गुंज्रुं गुंज्रुंनो थिग खामिनि नोंखाबाय आं खोनो। जादो ओमफ्राय माबानोसै। आखाइ आंनिया नै गोसा र'। आयै गोदैल' जाखायो नै। मैगं हाग्राफ्रा नै आंना बिखुनजोफ्रा जि नारें खाजि जादों। खोमादोंसो मालाबा। सान्दुं गोसाखायनो नै नारें एफा गोदै जाबाय गोदै बिसोरो। जायो। मावनांगौबो जानांगौबोहाय ने लाजियो। लेबुसो आइ, लेबुसो जादों नै आबैमोन, लेबु जादों, गोदै जादों नै लेबुआ। गोग्लैबायसो। गोलावसो हादों। ओ मानोथो साखा साखा हायाखै? नोंसिनि गोजान जाबाय, नोंसिनि गोजान जाबाय। मेजेम खानाया। माबाया बे दैया मोजांखा ना गुदुंसो। Happy birthday to you. Happy birthday to you, dear Silsi. Happy birthday to you. May God bless you. May God bless you. May God bless you, dear Silsi. दे फट' खेबदो दे, मामिनोबो दौदो, नोंबो जादो दे। दे मामिनो दौदो दे, मामिनो मामिनो। ओरै फैदरा बहाय थांखो? बिफाया मामै थांखो? मामिनो दौदो। मामिनोबो दौदो दे, मामिनोबो दे, लानानै दौदो नै। दौदो दे। दे दाने बाबु गोरलै गोरलैनोबो दौदो दे हानानै दे। अनसुंथाइनोबो। एसे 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 दौजोदो दे। अनसुंथाइनोबो। दे। आमोन औ। दे दौबो दौबो दे, हनै बिनिखायनो खावलायावबो खुना हो दे। फारसे खायसे नायखेना थाब्ला खावलायमोन। दे जाबाय दे, जिरायदो दे। आइ बाबु सनानै खांग्रांगासिनो। आंनि फिसाजोनि बोरदयाव कारेन्ट गैयाहाय दिनै नै, ओरैबायदि सास्थि, खोमसि खोमलाव जानांबाय। बे सेंग्राया लाजियो। कारेन्ट गैया, ओरैबायदि खोमसिबानो जाखाबाय नै, खोमसि खोमलाव जाबाय बाजै। गुफुर गुफुरखौ स्रां नुलायो नै, खोमसिलाबो स्रां नुदों नै बाजैखौ। औ बाजैया जि गुफुर ना, जि स्रां नुबावो बाल, दस्राफोरखौ खोमसि नुदों।